उदालगुरियाव दिनै गोदानै बेखेवबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास। उदालगुरिनि रायजो राजाफोरा हास्थायनाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो उदालगुरियाव गोग्गो सोलोंथाइ लानो हानाय खाबुनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास जानांगौनि थाखाय दाबि खालामबोनाय बायदिनो दिनै उदालगुरि जौमा फरायसालिनि सिङाव गोदानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ बेखेवनाय जायो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगियारि आरो गोबां मेलेमजिबि, दैदेनगिरि, सानसुमैफोरनि हाबाफारियाव बाहागो लानायजों बेखेवनाय जायो। लोगोसे मख'नो गोनांदि बे केम्पासाव गाहायै मोनथाम आयदा बड', पलिटिकेल साइन्स आरो एडुकेसनखौ सोलोंथाइ लानो हागोन होनना मिथिनो मोननाय जायो। मोननै मोजां खौरां दोङो। मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि जिल्लायाव गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हास्थायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांबोनाय बायदियै दिनै मोनथाम साबजेक्टखौ लानानै उदालगुरि कलेजाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पासा स्टार्ट जाबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेवहाय एडमिसन जागोन। मोनथाम साबजेक्टआव 60 60 फरायसाया एडमिसन लानो हागोन आरो गिबियाव क्लास खालामजेननो थाखाय नैबे सोलोंथाइ बोसोराव जोङो 42 लाख रां सेंसन होदों, जाहाथे क्लासखौ स्टार्ट खालामनो हायो। फैगौ बोसोराव बिनि बिल्डिंखौ लुनो थाखाय नैबे बोसोराव जोङो 1 करर रां होदोंमोन। फैगौ बोसोराव सरकारनिफ्राय आरो 5 कौटि रां होनो थाखाय दिनै फोसावनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे केम्पासनि थाखाय बिथाङा एप्रुभेल होदों। बिनि थाखाय आं बिथांनि खाथियावबो आंनि साबायखरखौ बावो। आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो जोंहा अदालगुरि कलेज मोननैबो फसंथानखौ आं धन्यबाद होयो। बिथांमोननि मोजां कअर्डिनेसनाव दिनै जों बेखौ मावफुंनो हाबाय आरो बेवहाय अलरेडि हा बिनि थाखाय होखानाय दङ। बे हायावनो बेखौ लुनाय जागोन आरो इयुनाव अदालगुरि जिल्लानि बा सनितपुर, बिश्वनाथ, जोंहा साहा आरो सानजा ओनसोलनि फरायसाफ्रा बेवहाय फैनानै गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन। जायफ्रा क'क्राझाराव थांनो गोनां जादोंमोन, गुबुन गुबुनाव, बे फरायसाफ्रा बेवहायनो सोलोंथाइखौ लानो हागोन। बेनिखायनो गोबाव समनि मोनसे गांनाय उखैनाय एबा दाबि दाबा एबा हास्थायनाय बियो दिनै अदालगुरियाव मावफुंजाबाय। बिनि थाखाय अदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय बावो। बेजों लोगोसे दिनै उदालगुरियाव गुबुन गुबुन अंगनबादियाव खालि जानानै एबा जि मोनसे भेकेन्ट जानानै थानाय पस्ट, बेखौ सुफुंनो थाखाय 276 केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादों। बेखिनि एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव जोंनि जि उन्दैफोरखौ, जि जोंनि चिलड्रेन्सफोरखौ जोंहा बायदिसिना रोखोमनि सोलोंथाइ बिथिङाव, सावस्रिनि बिथिङाव, निउट्रिसननि बिथिङाव अंगनबादिया सापर्ट खालामनांगौ, बे सापर्टखौ मोजाङै खालामनो हागोन। आरो नैथियाव जोंनि जायफोर प्रेगनेन्ट मादार एबा मादार्सफोर, बेखौ जेरैबायदि आइसिडिएस प्रजेक्टनि थ्रुयै हेल्प खालामो, बेबो जोबोद मोजाङैनो हेल्प खालामनो हागोन। नंखायनो अदालगुरियाव दिनै मोननै मोजां खामानि जाफुंबाय। बेनि थाखाय अदालगुरिनि रायजो राजाफोरनिसिम आङो दिनै हामलायनाय बावो।